बैसागु बोथोरनि थाखाय गोबां गाव गावनि बर' हारिनि हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ बैसागु रंजानायखौ समायहोसिननो गाव गावनि सुजुनाय बैसागु मेथाइ एलबाम बानायगासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो SK बासुमतारी इउट्युब चेनेलनि सामलायगिरि बिथां शिवराम बसुमतारीनि सामलायनाय आरो प्रबीण बर'नि बिथोनाव दोंसे मिलौदो ददरे ददरे बैसागु एलबाम मेथाइनि शुटिंआबो धेमाजि जिल्लानि गगामुख हालामाव सोलिगासिनो दं। मख'जाथावदि बे बैसागु मेथाइखौ शिवराम बसुमतारीया गावनो लिरदोंबो आरो खनदोंबो लोगोसे फावखुंगुर महरैबो फाव खालामदों आरो बे एलबामावनो फावखुंग्रि महरै फाव खालामदों सायास्रि बसुमतारी बिथाङा। खौरांगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैयो आङो SK प्रडाक्शनाव खामानि मावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला SK प्रडाक्शननि जाय प्रडिउसार बे आदा शिवरामा जोङो उन्दैयावनो लोगो मोनलायबोखानायखामोन। खिन्थु बेफोरबायदि जेनेबा जोङो हारिमुनि दा नैबे जि मिउजिक लाइन बे लाइनाव जेनेबा जों खामानि मावनाय जायाखैमोन। खिन्थु दिनै बे जोङो बिदाबाबो बेखौ जास्ट मा होनो लोगो स्टाइलाव जोङो हारिमुआव जमा ओंखारलायनाय हिसाबै जोङो लोगो बायदियै जोङो माबा खालामो रायलायनाय एरिनायफ्राव। स' दिनै आङो बे आदाजों खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो इयुनावबो जे मोजाङै मोजां बेफोरबायदि जोङो मिउजिक भिडिअ बा फिल्म इन फिउचार जों आरोबाव खालामलांनो मोनगोन होननानै आसा खालामो। दिनै गगामुख हालामाव मोनसे बैसागु एलबाम मोनसे शुटिं जागासिनो दङ आरो बे एलबामनि मेथाइखौ आंनो सुजुदोंमोन आरो आंनो रोजाबदों आरो लोगोसेयैनो हिर'खौबो आंनो जानाय जाबाय। हारिमुआव आंहा खोब मोनसे गोसो दंखायोमोन आगुनिफ्रायनो आरो गोबां सम बर' फरायसा आफादाव बिबान लानानै फैयै फैयै दिनै आङो बोसोनगिरि जाफैबाय। 2010 मायथाइयाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ हारिमुनि नेहाथारि जादोंमोन। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि जादोंमोन आरो बिनि उनाव आङो मोनथाम टार्म्स आङो धेमाजि जिल्लानि आफादगिरि जादोंमोन। फैयै फैयै दिनै बारग'बाय आरो बड'लेण्ड जि दाबिनाय बे समावबो दिनै एसे थाथ'बाय। बेखायनो गोसोखौ एसे रेजें मोन्दों। बेखायनो हारिमु बिथिंखौ आं एसे गोसो थानायलाय दिनै एसे आवगायफिननो होननानै सानदों। दिनै बैसागु बोथोरखौ लानानै आं गिबि दिनै दोंसे मेथाइ बानायदों ददेरे ददेरे होननाय, बेखौ आंनो रोजाबदोंमोन। दा आंनि बिसेस जानि हिन्जावाबो एसे नारसिनबाय, हेफाजाब होबाय जे मेथाइ बानायनांगौ नङाबा नोंनि लाइफआ जि एसे रोंदोंमोन बेबो थालांनो हागौ। बेखायनो बिथांनि नाजानायावबो बा बिथांनि हेफाजाब होनायावबो आं दिनै मेथाइखौ बानायदों आरो सुजुदों आरो दिनै शुटिं सोलिगासिनो दङ। थांनाय साननैयाव खोब अखा, बेखायनो साननैया जोंहा थालांबाय। दिनैनिफ्राय जों जागायदों, गाबोनसिम हयथ' जागोन। बिनि उनाव बैसागुनि संक्रान्ति समाव बे एलबामखौ बेखेवनाय जागोन। SK प्रडाक्शन हिसाबै बेहाय नुनाय जागोन। बे गिबि खेब। बेयाव डाइरेक्सन हिसाबै जों बयबो मिथिगौ मैथा बर' होननानै प्रबीण बिथाङा दङ आरो लोगोसे फावखुंग्रि हिसाबै दङ जा सायास्रि बसुमतारी। बिथांखौबो आं खोब आगोलनिफ्राय जों लोगो मोनलायखानाय। सम सम सिगाङाव बिदिनो हारिमुखौ जों लोगोसेनो सिबियोमोन। बुंनो थाङोब्ला बिथाङाबो हाबा जाबाय, आंबो हाबा जाबाय। दा फिन जोङो गोसोखौ मोनसे बे हारिमुनि गेजेरजों लाबोफिननानै मोनसे खामानि मावनो हानाय बे मोनसे परिबेकआव जों फैफिनदों। आं आसा खालामदों नैबे जि बैसागु एलबाम बयजोंबो अनसायजागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। गासिबो रादाबनिसिम गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरबाय। दा जोंथ' 3 अक्ट'निफ्रायनो लादोंमोनबो एसे, बेनिफ्राय बोथोरा जोंखौ गोबां दिगदार होदों। बेनिफ्राय दोनथ'नानै दिनै जोङो जागायफिननाय जादों। बेनिफ्राय 9 बैसागुनि नैबे एप्रिलनि 9 अक्ट'नि सिगांनो रिलिज जागोन बे मिउजिक भिडिअ एलबामा। SK प्रडाक्शन। दिनै मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन, जाय बिथाङा दिनै बे SK प्रडाक्शनखौ दिहुनजेनदों, बिथां शिवराम बसुमतारी। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर'नि आफादफोरजों लोगोसे हारिमुजों सोमोन्दो गोनांखा। मोनसे समनि सेन्ट्रेल हारिमुनि बिबानबो दंमोन बिथाङा आरो बिथाङा सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि हारिमुखौ जौगाहोनायाव, धेमाजि जिल्लानि हारिमुखौ जौगाहोनायाव गोबां थुलुंगा होबोनाय। बिथाङा गोबाव सम आफादाव थानानै
बेफोरबायदि खामानिखौ मावनो सुबिदा मोनाखैमोन माने सम मोनाखैमोन खिन्थु बिथाङा दिनै माने जागायदों जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिनो खननाय बिथांनि लिरनाय आरो बे मेथाइखौ आंबो डिरेक्सन होनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आसा फारिदों मोजां जागोन होननानै बिथांनि सायावथ' जोंहा फुरा आसा दङ मानो होनबा बिथाङा जिहेतु कालसारखौ गोदोनिफ्रायनो मोजां मोनखानायखा हिसाबै बिथाङा नैबे मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम बा बैसागु एलबामजों जे थाबथागोन बे नङा आरो बिथाङा जोंजोंबो सावरायबाय थादों आरो बिथाङा माने बर' हारिमुखौ गोजौ थाखोआव थिखोलांनायनि सिन्था धारना सिगांनिफ्राय दंखायो जेला नैबे लामाजोंबो बिथाङा जौगालांनायखौ खालामनो नागिरदों आरो उनफ्राव फैबावगोन मोजां मोजां बिदिनो सावथुन आरो सर्ट स्ट'रि आरो मिउजिक भिडिअ एलबाम फैबावगोन बेखौ जों आसा खालामदों SK प्रडाक्सननिफ्राय गोजोनथाव खौरां नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना नोंथाङा जिंगा दासि बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना जेरै आगर गुबै आर'नाइ फारौ मेगन दावराइ मोख्रेब बिदन माथा बिदन आगर जिं आगर इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।